सनाया आंना ओंखारबाय बिराद साइकेल लांसै बाबा दिनै स्कुटिया बिफाजों लांनानै लाबोजायाखै आयै बाबा बेगा बालाय सना फुल पिरियड ना रुटिन हरबाय फुल पिरियडनि बाप रे बाप बाबा हागोन ना हायालै सना बेखौ लानानै साइकेल सालायनो ना रिक्सा हमगोन रिक्सा हरनो थां रिक्सा मोनोबा थां बाबा थां जानाय नङा बिदि बिराद बोजोन खाथार लेखाया ना हागोनबा लांदो सना दे मोदोमाबो एसे फ्रेस जागोन नोंना साइकेल सालायलांबा अमा थांनो थाङाबा दे रिक्सा नेबाय बायदोंमोन उल्था उल्थिसो इनि सासे हब्रा हगासिनो जानाया फुरा जाथ'वाखै बेना थांदो थां लासै लासै थां जिं दे बाय बाय सेकेन्ड डे अफ स्कुल ओमफ्राय एफाजोंनो फिसालानो लांखानाय पास्ता गरनैसोखौ आंबो जानानै लानोसै आरोना गैला पास्ता दाउदै एवदोना हरबाय आं गावनो आंहा पास्ता गोदि सायानो सुगुमालायबायसो बे सासे प्रानिया लोंखांगुलायबायसो जाबाय सना जाबाय लोखि ससजों पास्ता जाबाबो एक्सट्रा सस मा नांगौ माखौ इसे नांगौ बे जेमखौ ब्रेडआवसो फोननानै जायो ओरैनो जाया लोखि ससखौबो माबायावसो फोननानै जायो पास्तायावसो ओरैनो जाया आं गिबायसो बिस्कुट मोननै साहा लोंखांखाबाय साहायाबो वाटार प्रुफसो बेना एलाय माथो जेबो लाबोनानै दोनजाला र' सान्ति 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 मा नाहरदों नोङो नानि मा नाहरदों ए मा नाहरदों बाबाया फैथ'आ र' दा फैगोन ए बिदि गाखोबा नुहुरगोन सानदों नोङो ओंखारदों मा सना दा फैबा बाबाया नानि होनखागोन ना फैबाथाय दे लोखि दे बाबाया खामानि मावनो एसे ओमफ्राय खामानि मावनानै फैगोन दे लोखि दे खामानि मावा जायो बाबाया खामानि मावाबा माथो मावनांगौ हो फैगोन गारि लानानै फैगोन दा फैगोन खुलुमबाय सनाफोर आंनि जबानब्लग डिउसनाव थामखौ फेन खेबसे बरबावबाय सय माजियाव जे फगबाननाय महरना सनाफोर दा मुगा इन्टार ब्लगखौ फराय जोसेलाव जाबाय हानाय माने इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो बेनिफ्राय सिगाङाव रिकुवेस्ट खालामो सोरबाफोर गोदान मावनानै प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलां लाइक कमेन्ट शेयार खालामना होलांबाय जाबाय आरोना बेनिफ्राय मोनसे मिनिथावथाव कमेन्ट फैलायबाय मिनिथावना माथावना नागारनानै बुंदोंना बोरैबा बुंदोंथाय आं मिथिला मा भाषा जाखो बेलाय बर'ना इंलिश थ' आं सिदि फोरमायनानै लागोन बियो बर'नि इंलिश भाषा आरोना गोदो सिख्लायावहाय आमेरिकायाव थांनानै माने कर्स लानानै फैदों आरो बर'नि इंलिश भाषा डनाल्ड ट्राम्प ना मा होनो बेजोंहाय मोजां सनाफोर मा होनो बिदि कमेन्ट फैदों आरो आं जा मिनिटबो ओंखारलांदों बर'ना इंराजि बुजिखोना बुजिजाथाय आं रायलायनायखौ ना एकदम बोदलालाबायनायसो खोनाखादों माखोथ' ओंखायनो बुंबाय आङो बर'नि इंलिश भाषा बियो बोदलालायनाय आरोना बर'नि बोदलानाय भाषा आंना रायलायनायानो बिदिनो दे नोंथां जुदि नायफिनदोंबा गाज्रि मोननाङा आरोना थ' बेखौनो अनसायलांबानो जाबाय आरोना थ' नायलांबाय बिदिब्ला आं ब्लग सावरायनानै जों माबा शेयार खालामलांनो हायो ओमफ्राय एफाजों आं इन्ट्र'खौ माने ओंखामजों दालि जाननानैसो होनाय जाबाय आरोना बेनिफ्राय आंनि हालादखौ एसे देखायनो आं फिसाजोनि आखल बियो नोंखौ देखायाखै दानो आंखौ देखायनाङा होनलायगोन गैया नालाय फादारा ओंखायनो एकदम बेफोरखौ आंखौ बुग्लुंहोबाय आरोना दिनैहाय नायदो भगबान नों गेलेदों गेलेथारथोंसै आरोना बेजोंनो एसे बावगोमाथोंसै दसेनो गोसोखांनानै रोनावबो जि टेलिफनबो रायहरखांबाय मालाय बाबाजों नानि नों बाबाजों फन रायलायखांबाय बाबाया मा खालामदों होनदोंमोनलाय न'आव लालेपारायाव मा खालामदों मांकि होसोदोंना मांकि होसोदों जोंना मांकि जोंनि बिसिनायाव गाखोदों ओंखायनो बाबाया होसोदों ओइयाव लालेपारायाव बाबाया होसोगासिनो दङ मांकिखौ आरो स्पाइडारनि न'खौ बुस्रिगासिनो दङ मिन्थिबाय माख्रानि जेखौ बुस्रिगासिनो दं लोखि दे दा फैगोन बेबायदि होननानै गायनानैसो जेने थेने आरोना दा माला फैयो माला मायो बिफायाबो ओमफ्राय लोगोसेनो आदारखौ नै भेन्दिखौ फाजा एवनोसै बे मा बायनानै गालांनायखायसो गालांनाय नङाबाथ' जालायसिगौमोन बिजिया माखौ जानो माखौ मानो आरोना रोगानो बानाया मटर नङालै सना मटरजोंनो बिराद मोजां मोनो मटर नङाथ' भेन्दिसो भेन्दी लेडिस फिंगारसो बियो नै लेडिस फिंगार फिसाखौ जाहोखांबाय थुखैखांबाय एबा बिमा बुरियाबो लाबाय नै
ओंख्रियाथ' बेनोसै दाउदै एसे एग्लिनानै लाबाय दालियाबो नै मालाय खुरै गिदिरावसो दिनै माने ओंखाम मोजां दोननाय दंमोन नालाय बेयावनो लाबाय आरो माथो सुला सुलि आसार एसे लानोसै मजाके जानोसै सिम्पोल खाना आरोना ओमफ्राय सासे सुबुङा ओरै नै बेसे गोबाव थिखियो बिफा एवनानै गालांनाय मैया सिरा बादामखौ अरलुगासिनो ओमफ्राय सिराखौसो जादोंना जायाखै बादामखौल' जिनै जिनै जागासिनो दङ ओमफ्राय जाब्रायाबो बिदिनो दंथ'यो माने गेले गेले आरोना नानि नै मानो गारखो सना टें टे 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 थारमाने ओरै बाल गनेश जादों नालाय आङो एन्जर ओंखारगोन होननानै नायनो थिनदोंमोन दा बेसे गोबाव थिखियो बिमाखौ बेसे सान्थि थुमनो होयो आं मिथिला दुगैखांबायना सोनाना सक सका दुगैदों खर' माथा मुथा लोबस्रावलायनानै नांखिना गरम जाथारबायना बोथोराबो माबाव सान्थि जानो नायदो सियार खुरै गावनिसो बोबोजोब्बाय नाराफा जानोसैलाय ओमफ्राय आंना खामानिया जा उल्थां फाल्थां आरोना जा फाल्थुखा मालाया न' बां सुस्रां आरिस्रां दुगैस्रां लोबस्रां संनानै जायोबा आंना एकदम उल्टांलाय फाल्थांलाय आरोना जाखां लोंखांसो नै एकदम सान्थि थान्दा न' सुनानै लाबाय आंहा मोदोमफ्रुनो पेनालजों लाइजलबो गैया फिसाजोआ अयथासार आरोना सेलाय बेलाय गावसो सुनो जाबाय बेखिनियावनो दोखो बेंगुलायबाय आरोना दांखो लोरो जानायखाय बेनिफ्राय सोनाफोर आं मोनसे कमेन्टनि माने बाथ्रा होनबावनो सानदों बे कमेन्टआ माने कमन जादों आरोना साथाम साब्रैसो आब' गुमै माथो थाब थाब फैनो मोनथारो बिदि होननानैहाय बेनिफ्राय आरो फैबावबायनो माथो सिस्टार होननानै आरोना ओमफ्राय बेनिफ्राय मा होनो सासेया ओरैबायदि होनदों आरोना बियो नोंनि हौवाया सानथामल' डिउटि होयो नामा होनना बुंदों आरोना माने एसे थाबबो फैफिननाय जाबाय नालाय बुंजाथावथाव बायदिबो जाहैबाय नालाय जेनेबा फौजि मानसिखौथ' गोबाव गोबावजोंसो फैयो होननानै बांसिनानो मोनथियो बा सानो थ' बिथाङा 1.5 मासावनो आरो न'आव आंनि खाथियाव हाजिर नालाय ओंखायनो बा माबाफोर खामानिनि थाखाय फैदों खोमा होननानैबो सानगोन बा नोंबाबो आंबाबो सानगोन दानो फैफिनबावबायबो होननानै आरोना बा आं बादियानो सानगोन दा आंना फैबाय नालाय थ' साफा सानै नायगिरिफोर नुनायफोरा माने साननो हागौ आरोना 1.5 मासनि एसेल' बारदों खोमा आं बै थांनाय भिडिअ होनायखौ नायहैबानो नुगोन बेसिबां गोबाव जाखो आंबो एक्जाक्ट डेटखौ गोसोआवनो गैला आरोना थांनायखौहाय बेनिफ्राय मा होनो खारन दङ सिनाफोर फैनायनिबो लासैनो फोरमायलांगोन आङो बेनिफ्राय बै एसे खाबजां बुंनाय मानसिनि कमेन्टनि रिप्लाइखौ आं होगोन जे नोंनि बोराया सानथामल' डिउटि होयो नामा होननानैहाय थ' सोर फाग्ला फौजि मानसिया सानथाम डिउटि होनानै मोनजाफेरगोन नामा मा एसेल' डिउटि होनानै गयो एसेल' डिउटि होयो नामा होननाय जादों खोमा थ' फौजि मानसिफ्रा एसेल' डिउटि बुरजा डिउटि बेजों खोथायानो गैया बिसोरना लिमिटनि सुट्टि मोनखायोखा लिमिटेडखा बिसोरना आङो नोंथांनि खाथियाव बुंगोन बिसोरना फुरा लिमिटखा मास मोननै आरो 15 दिन बिसोर गथा सुटिखौ मोनखायो बेनियाव मालाबा समाव बिदिनो फुजा फुजिफोर प्लास बेफोर समाव फैनो रोङोबा एसे प्लास जानानै 15 दिन फैयोबा 20 दिन गाहाम 21 दिन गाहाम जाहैयो आरोना थिग बिदिनो एबार जोंनाबो बिथाङा फैदों एसेल' सुटि फैदों बारा गोबाव नङा खिन्थु बेहाय जोंनाबो एसे प्लास जादेरदों आरोना मानिबा मानिबा अष्टमि नामाथाय आं मोनथिला जायखिजाया एसे प्लास जादों होन्दों आरो मानसिया प्लास जानानै एसे बारायदेरदों होन्दों आरो सुटिया ना बेनिफ्रायहाय बै गावनि सुटि बोसोरसेयाव मास मोननै 15 दिन मोननाय सुटिया बेखौनो नोङो बोसोराव राननानै फैखानांखागोनखा नों सोरबा बायदिया खनसेनो मास मोननै लानानै फैयो बोसोरसेयाव मास मोननै लानानै फैबाय 8 मास 9 मास गाहाम न'आव फैला आरोना बेबायदि थायो आं बेबायदि बुहुत नुनो मोनो बेखौनो सानो सोरबा सोरबा फौजि मानसिया सुटि मोना होननानै बेहा गावनि गोसो बायदि मास मोननै लानानै फैखाबायबा बहा गोलाव मोनो बोथा मालाबा समावहाय नांगौ टाइमावहाय नांगौ समावहाय लानो नागिरनाय समावहाय सुटिखौ मोना आरो बेनो बिसना प्रब्लेमा बाखि बे 2 मास 15 दिन सुटिया गावनिनोखा ओमफ्राय जोंहा मालाबा बिदि लाफेरा माने बोसोरसेयाबो साधारन नङाना बोसोरसेखौ बारहोनांगौआनो टुक्रा टुक्रा खालामनानै सुटिखौ फैयो आरोना ओमफ्राय नै दा इसेबां थाब फैनाय नङामोन दानिया खारन दङ फैनायनिबो बेखौ आं मालाबा उनाव फोरमायसिगोन फरायथ'बाबो सारप्राइज थाथ'बाय आरो नोंथांमोन खाथियाव ना बेनिफ्राय मा होनो दाथ' आरो आजिखालि मा होनो बर्डारफ्राव थाहैबाबो मास मोनथाम मास मोननैजोंनो फैनो मोनो जाहैदों थ' नों थाहैग्राफोरासो मालाबा गोजानबो जायो नालाय फैया सुटिखौ फैया एसे गोबाव थायो आरोना बा अबेबा गोजानाव थाहैदोंबा बे आलदा खोथा थांनो हाथ'वाखै बा प्रब्लेम बा मालाबा बरफ सरफ गोलैनानै लामा सामा प्रब्लेम बायदि बा माबा मोनसे डिउटि खाराक जायो बे समाव फैनो मोना बेसो आरोना बाखि फौजि मानसिनि सुटिया बोसोरावहाय मास मोननै 15 दिन बेखौनो राननानै फैखानांखागौखा दा आंनि हाजोमा दाख्लै एसे फैबाय
दा फैबाय ओमफ्राय सुटिया जोंना बारा गैला बेखौ आरो मालाबा फैनो थाखाय दोननांसिगोन आरोना बेसो घटनाया बाखि सानथाम डिउटि होनानै मालाबाबो मोनजाया बेखौ माने थाब थाब फैदों होननानैहाय डिउटिखौनो होआ खोमा बिदि नङा दा फैखाबाय बिहा बाखि डिउटिखौ होबाय थादो आरो माथो बेसोना जाय जाय फौजि आरो फौजिनि फेमिलि बा फौजिफोरनि बिसय मिन्थियो बे मिन्थिखागोन आरोना ओमफ्राय बे बुंग्राया आंखौ मा तरिकाजों बुंदों माने बेदुं मोनदों आरोना बेदुं लिरनाय सिस्टेमखौबो जोंबोथ' हमनो हायोना बे थांबाय बे कमेन्टनि रिप्लाइआ आरोना बेनिफ्राय आरो नै दा सानसुसिमाव बिथाङा फैथ'वाखिसै माने मा होनो सुनाफोर देहाया गाज्रि जाहैदों माना एसे ओमफ्राय डक्टरनाव थांनो होन्दों आरोना दा बिथाङा न'आव थाथ'सिगोन दायो बेलासिफ्राव फैयो नामाय गाव दंसै आरोना आरो जुदि उसुबिदाथारबा थाथ'थोंसै बेहायनो जोंहाबो स्कुल खुलिबाय आंबो थांनो हाथ'ला बेनो थाथ'थोंसै आरोना फिसाजा एसे खेंख्लिं मेंख्लिं जाहांबाय आरो दुगैयाखैबो मानसिया लेथ्राथार आरोना नानैसो थाथा होनसै हेल'बाव जि जारला खारना जोबहांहांआवनो मालाबा बिदिनो जोबहांहांआव खेंखायना होनानै दोनथ'नानै मोनायावसो स्टार्ट खालामफिननाय जायो आंना 5 घन्टा 6 घन्टा उनावसो आरोना बिमा बुरैनि ब्लग जानाय थेवबाबो नोंथांमोनजों एसे खोथाफोरखौ फिसा खोथाफोरखौ सावरायनानै शेयार खालामनानै देखायनानै मोजां मोनो नालाय ओंखायनो ज्राव बाज्राव देखायना होनाय जायो आरोना थ' आं दा ब्लग्सखौ दोनथ'नोसै नोंथांमोना सोरबा सोरबा आंनि आलमारि हरेक मालखौ मोजां नुदों होनदों येस मोजां मार सिबाय नै ओमफ्राय सासे आगैया दखानबो सोंदोंमोन दाना ओरैबायदि फाग्लिखा दखानखौनो नायनो बावगारगारदोंहाय आङो नामखौनो नायबावाखैसो थ्रोब हाबनाय नालाय ओंखायनो दखान नामानो गैला आरोना एरियाखौबो बिनि आसपासाव मा दंमोनथाय जायखिजाया बे बेकारि दखाननि अपोजिटमोन आरोना सेम टु सेम माने बेकारि दखान मोननै दङ बिनि बे खाथिनानोमोन आरोना दखानाहाय थ' जायफोरा आंनि बेखिनि शेयार खालामनाय ब्लग्सखौनो फरायनो लांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय आङो मास्टुनिलिनो थ' लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच